सिङाव बे एन्टि ससियेल माबाफोरखौ एक्टिभिस्टफोरखौ निस्सय साजा होगोन आरो बेयाव रावखौबो रेहाय होनायनि बाथ्रा गैया। आब्रुथि रैखा खालामग्रा एजेन्सिया बिथांमोनखौ जेसेबां कालप्रिट दं गासैबो एरेस्ट खालामजोब्बाय आरो जों दाबि खालामदों जे आइननि प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोनखौ जिखिनि कठोर पानिशमेन्ट नांगौ बेखौ होनांगोन। दा आइननि प्रक्रियानि गेजेरजों गोख्रों साजा बेब'स्थाखौ साजाखौ मैया माजबादाव सासे उन्दै हिन्जावसाखौ रेप खालामनाय जिनाहारि खालामनाय बियो थारैनो सोंखारिथाव जाथाय आरो बेखौ हयबा समाजनि साफ्रोमाबो सोंखारिनांगौ। सासे स्टुडेन्ट फरायबाय थानायाव बिनि जिउआ दिनै स्पइल जानायनि लामा थांगासिनो दं। आं बेखि साबायखरजों जे माजबाद ओनसोलाव थानाय जेसेबां जाति जनगोष्ठीफोर दं बिथांमोननि सात्र संगठनफोरा जयै बे आइननि एन्टि ससियेल जाथायनि बेरेखायै जे ज' खौसेयैनो बिथाङा आवाज दैखांबाय बेनिफ्राय गावसिनि खुद्रिनायखौ दिन्थिबाय आरो बिथांमोना बे गाज्रि इनाय जाथायजों जड़ित जायफोर कालप्रिट बिथांमोनखौ थाबैनो हमनांगौ होनना बिथांमोननि जि दाबि खालामदों बिथांमोननि दाबि मथेनो दिनै आयेन आब्रुथि रैखा खालामग्रा एजेन्सिया बिथांमोनखौ जेसेबां कालप्रिट दं गासैबो एरेस्ट खालामजोब्बाय आरो जों दाबि खालामदों जे आइननि प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोनखौ जिखिनि कठोर पानिशमेन्ट नांगौ बेखौ होनांगोन आरो जों आसा खालामदों जे जिहेतु पक्स' आयेननि एगेन्स्टै पक्स' आयेननि सिङाव बे एन्टि ससियेल माबाफोरखौ एक्टिभिस्टफोरखौ निस्सय साजा होगोन आरो बेयाव रावखौबो रेहाय होनायनि बाथ्रा गैया। माथ्र आं बेखौ एसे खावलायदों जे बे जाथायखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेराव बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव जाहाथे एसे दावराव दावसि जाया दाङाबाजि जाया बेखौसो खावलायदों। जों पिसफुलि थानानै बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनि एगेन्स्टै आवाज दैखांनांगोन आरो लोगोसे जायफोर एन्टि ससियेल एलिमेन्टस दं बिथांमोनखौ आइननि प्रक्रियानि गेजेरजों साजा होनांगौ होननानै जों जयैनो दाबि खालामनांगोन आरो जोंनि बेबायदि खौसेथियै जों गासैबो एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि एगेन्स्टै खामानि मावबा जोंनि ओनसोलाव दावराव दावसि जानाय नङा। गासै जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव मोनसे खौसेथि फैगोन, गोजोन थासारि फैगोन आरो जों बेखौनो लुगैयो जाहाथे जोंनि ओनसोलाव दावराव दावसि जाया। खिन्थु जायफोर कालप्रिट बिथांमोननि सायाव जों बेखौनो लुगैदों जे सरकार हिसाबैबो जा आयेननि प्रक्रियानि गेजेरजों गोख्रों साजा बेब'स्थाखौ बे साजाखौ होनांगौ। भुगिनांनाय बे गथ'आथ' भबिसत दङ। दा नैबे जाथायनि थाखाय बिथाङा मानसिकभाबै बायग्लायनो हादों। दा बेखौ जों जिहेतु उन्दै गथ' बेहा भबिसत दं बेखौ जों भबिसत थांना थानायनि बेब'स्थाखौ होनांगौ। बिनि सोलोंथाइ, बिनि देहा, बिनि जि गोसोनि माबा बायग्लायनाय बे गासैखौ जों बोरैहाय रिभाइभ खालामफिननो हायो, बोरैहाय नर्माल लाबोनो हायो जाहाथे नर्माल मानसि बायदि थांना थानायनि बेब'स्था गासैबो बिथांखौ होनो थाखाय जों समाज हिसाबै सरकार हिसाबै मावफुंनो नाजानाय। बिनि फरायनायनि खेथ्रआव बिटिसिफोरा सरकारनि माबानि गेजेरजों जिखिनि हायो बेब'स्थाखौ होगोन आरो बिथांमोननि न'खरखौ जों सरकारनिफ्राय जिखिनि सुबिदा होनो हायो बेखौ होनायनि थाखाय सरकार खामानि